खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोथारै बरायनानै लाग्रोफिनबावबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दंथ'यो। नोंथांमोननि गेजेराव मोनसे आपडेट लानानै फैलायबाय। जियानो जा नोंथांमोना आपडेटखौ जोबजासिम नायलांगोन होननानै मिजिंथिबाय। बे आपडेटआनो जाहैबाय बिजनि सोलोंसालिमानि फरायसा खौसेथि आफादनि बिसायख'थिया माबादि जोबनानै थांखो। निस्सय नोंथांमोना सोरबाफोर नुखाबाय फुटेजफोरखौ आरो नुवाखैब्लाबो आंनि बे भिडिअनि गेजेरजों नुगोन। बेनि थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। आं जाबाय नरुन खिरखातारि, नोंथांमोना नायगासिनो दङ नरुन्स ब्लग्स इउटिउब चेनेल। नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ जौगानायाव मदद होलांगोन आरो भिडिअखौ लाइक खालामनानै आंखौ भिडिअ बानायनो थुलुंगा होलांगोन होननानै मिजिंथिबाय। आरो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्लाथाय शेयार खालामनानै होनो हागोन। निस्सय नोंथांमोनखौ साबस्क्राइब खालामनानै होलांगोन होननानै मिजिंथिदों। आरो जोबथियाव नोंथांमोना भिडिअखौ नायखांनानै मोनसे मोजां कमेन्ट हरनो हागोन बे भिडिअनि सायाव। जियानो जा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, अब्लासो बुजिगोन। दिनै बिजनि कलेजनि 2024 आरो 25 मायथाइनि बिसायख'थि जादोंमोन आरो बे बिसायख'थियाव बिजनि कलेज एबसु, बिजनि कलेज आमसु आरो बिजनि कलेज ABBYSF जथायै एलायन्सआव गेलेनानै दिनै गासिबो बिजाथिया देरहासार जानो हाबाय आरो बे देरहासार जानायाव जोङो जोबोद गोजोनदों। आरो बेवहाय जोङो बिजनि आन्सलिक एबसुआ गुबुन गुबुन बोसोरनि बायदि देग्लायबो जोङो हाजासे मदद खालामनानै फरायसाफोरखौ बे देरहासारनायसिम लाबोबाय। लोगोसे बिजनि डिस्ट्रिक्ट आमसुआबो गोबांथार खामानि मावदों। लोगोसे ABBYSF बिजनि आन्सलिक आरो चिरां जिल्ला कमिटि बिथांमोनाबो खामानि मावनानै दिनै देरहासारनायसिम लाबोबाय। दा जोङो जोबोद साबायखर बावदों आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बिजनि सोलोंसालिमायाव फरायनाय साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोङो साबायखर बावदों। दा जोंनि जि खौसेथि, फरायसाफोरनि खौसेथि, बेखौ लाखिनानै दिनै देरहासारनायसिम लाबोनायनि थाखाय जोङो जोबोद साबायखर बावदों। जोङो देग्लाय नुदोंमोन जोंनियाव गोबां बेरेखा हान्जाफोर दङमोन। RCPनि दङमोन आरो सासे बर' फरायसायानो गावनो होनाय बिबानखौ फसायैनि थाखाय, गनायनानै लायैनि थाखाय बे उदां बिजाथि होदोंमोन गाहाय नेहाथारियाव GS केन्डिडेट जादोंमोन। नाथाय बिथाङाबो दिनै जेननो गोनां जादों आरो बिथाङा कलेजावनो, बिजनि कलेजाव गोबां बायजोनि माखासे थासारिफोर सोनानै कलेजनि थासारिखौ देग्लायनि गुबुंले खालामनायखौ जों नुदों। आरो बिथाङा दिनैहाय जोंनि फरायसाफोरनि गेजेराव फैसा राननाय बायदिसिना थासारि खालामनानै देरहानो नागिरदोंमोन, थेवब्लाबो बियो देरहानो हायाखिसै। जोङो फंबायखौ खावलायदों जाहाथे बेबायदि गाज्रि राजखान्थि जाहाथे कलेजाव सोआ, इयुनाव बेबायदि खालामा, बेखौ जोङो खावलायदों। दिनै सानस'नो हायैयाव खालामफ्लांदोंबाबो बेखौ दिनैनिफ्रायनो बेखौ स्टप खालामनांगौ। बेवहाय जोङो सिगांनिफ्रायनो बिजनि दख'रा एबसुआ बिबान लानानै बिजनि कलेजाव फरायनाय बर' फरायसाफोरखौ खौसे दोननानै बेवहाय जोङो देरहासारबोनांगौनि थाखाय आरो जोंनि बर' GS देरहानांगौनि थाखाय जोङो जेब्लायबो नाजाबोबाय थादों, खामानि मावबाय थादों। बेवहाय खुनु बेरेखा दोलो जायफ्रा कलेज एबसुनि बेरेखायै जायफोर गसंदों बिसोर गावसोरनो जेनलांनो गोनां जादों आरो देग्लायबो बेनो फोरमान होदों। बेखायनो जोङो कलेजाव, बिजनि कलेजाव बर' फरायसाफ्रा जोंनि एबसुनि बिजाथिफोरखौ देरहाहोनाया बियो दिनैनि गोदान बाथ्रा नङा। बेखायनो साफ्रोमबो बर' फरायसाफोरनिसिमबो साबायखर बावबाय। दख'रा एबसुनि खावलायनाय, दालाइ एबसुफोरनि खावलायनाय, लोगोसे बिजनि कलेज एबसुनि खावलायनाय, बिजाथिफोरनि खावलायनायजों दिनै गासैबो बिजाथिफोरखौ देरहासार खालामनानै होबाय, देरहासार खालामबाय। बिनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर